मेडिकेल डिपार्टमेंट लोमजानाय साजानाय नायग्रा उरुप कुमार दे बेबो बिबारनिसो जाहैबाय। दानिया एग्रिकालचाराबो थांबाय। दानिया बै खेथि मावनायाव जे दै होयो इरिगेसन होनो आरो बेखौ मोनबाय दिगन्त बरुवा होननाय बेबो बिबारनिसो। दा राजा जाबाय। मोजां मोजां डिपार्टमेन्टखौ मानो हगारखो जों बेखौसो होनदों। जोंनिया मानो लाखिनो रोंदिया बे आरो। दा दिगन्त बरुवा होननाया जोंनिया बिटिसिआ बोसोराव 600-700 कोटी मोनो। दा दिगन्त बरुवा हारसिंनो 750 कोटी दाख्लै हारसिं मोनबाय इएम जानायनिफ्राय। जोंनिया बाखि इएमफोरा गैया। मुसलपुरनि इएमआथ' बेसे दङ आं मिथिया। आवगायबा बे डिपार्टमेन्टआव मा दंमोन अमा दाउ होनाया 2-2.5 कोटी गाहामल' दंमोन खिन्थु आवगायदों। दा बारायना लानो हादोंबा हादों। बे बरफ बायदि जायोनो बिनो काश्मीर बायदि बानायगोन होनदोंना बरफ खालामजोबगोन। दा बिदि दा जोंनिया बेनो खोथाया मोजां मोजां डिपार्टमेन्टखौ जोंनिया इउपिपिएलआ लाखिनो रोङासै नामा ओरै सानदों आरो। दा बेनिखायनो मोजां मोजां डिपार्टमेन्टआ जाहैबाय बिजेपिनि आखायाव दङ। दा जोंबो जिहेतु जोङो बुरजा नाम्बार दंमोन जोंनिया 17थामोन जोंखौ सरकार खालामनो होआसै जोंबो नायबाय 3 बोसोर जेबो बुङा लाबासिनो जोङो थाबाय नायबाय जाहाथे 5 बोसोराव खामानि मावो। खिजानि जोंनि थालांनाय खामानिखौ इउपिपिएलआ मावदो बिदिमोन आरो। दा हाजिरायाव जों जिखिनि खामानि मावबाय बाखिखिनि खामानिखौ बिसोरो मावलांदों। जोंहा आपत्ति गैया। सरकार जाबाय जेला बाखिखिनि खामानिखौ मावदो आरो आदाय खालामना लाथो रायजो राजाफोरा बे आरो। दा मावथारासैबा बा मावनो हायासैब्लाथ' जों बुंखानांगोन। गथ' गथाया बिमा बिफाया जुदि जेबो मावथाराबा राया होनबा बुंथारा लाबासिनो थायाबाथ' बेयो बिदिनो बारलांबाय थागोन नङा होनबा। मोजांबो जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ। बेनिखायनो जुदि मोजां मावा गथ' गथायखौ हौवासायानो जा हिनजावसायानो जा एसेबाबो बिमा बिफाया बुंखायो। दा बेनिखायनो रायजो राजाया एसे दा बुंनो हमबाय 3 बोसोर जाबाय मा मा मावखो मावाखै बेखौ बुंखानांगोन। जोंथ' बिरोधि हिसाबै बुंगोन। बेयाव हामा मोननाय बा मोजां मोननायजों खोथा गैया। मावदोंबा मावदों मावाखैबा मावाखै। जोंनिया खोथाया बेनो जों मावनो हायैखिनिखौ जाहाथे बिसोरो मावथों गामिया जौगाथों। दा जोंबो मिथिला मा मा जाखो जायाखै जोंबो सोङाखै। जों खोनादों बारा खामानि मावाखै होननाय। आवगाय जों जिथु मावबाय लामा सामा बेनि उनाव माने बाखि खामानिखौ बेसे मावदों मावाखै बा मा मा मावगोन मावा रायजोफोरा मिथिगोन। दा बेनिखायनो जोङो जुदि खामानि मावथाराबाथ' बुंनांगोन। बिसोरो होनदोंमोन बिपिएफआ 15-17 बोसोराव जिखिनि खामानि मावलाय बेजों समान जोङो 1 बोसोरावनो मावना देखायगोन होनदों। दा मावदोंना मावाखै बेखौ रायजो राजाफोरा मिथिगौ। बिपिएफआ 15 बोसोराव जिखिनि मावबाय बेखौ लायनि 1 बोसोरावनो जोङो बोसोरसेयावनो इउपिपिएलआ मावना देखायगोन होनदों। बेजों समान मावना देखायलायो। दाथ' जोङो बिदि नुवाखै। रायजो राजायाबो सानदोंमोन सोलायगोन सोलायनायनि नामाव बा सोलायगोन बा आवगायनिख्रुइ खिजानि साबसिन जागोन बिदि सानदोंमोन जोंनि रायजो राजाफोरा। बिपिएफनिख्रुइ खिजानि साबसिन जायो बेखौ सानदोंमोन आरो बुहुदानो। आरो जोंहा बिटिआर सुक्तिबो जाबाय नालाय बुहुदानो सानदोंमोन बुहुद माबा माबि जागोन नामा। जोंथ' खोनादोंमोन माने साख्रिखौनो लाग'नो हानाय नङामोन बिदिबो खोनादोंमोन। बिराद साख्रि ओंखारगोन थारमाने बड'लेण्ड जानाय बायदि बिराद साख्रि ओंखारगोन बेनिखायनो लाग्रासो गैया साख्रिखौ लाग्रासो गैया एरै जाहैगोन नामा बिदिबो खोनादों। दा बेनिखायनो जियानो जाया मानो मोनसे आसा खालामदोंमोन आरो आसा खालामदोंमोन आरो जाथोंमोन मोनथोंमोन। जोंहा बाजानाय गैया जोंनि मानसियानो मोनगौमोन। दा जुदि 4 जिल्ला आसामाव जुदि अफिसारबो दोङो ग्रेड 4 ग्रेड 3 बिदि होनानै जुदि दासिम 90,000सो होबायबा बिटिसिआथ' मथा मथि मोनसे जिल्लायाव खमैबाबो 2,000सो होबा मथा मथि 8-10,000सो होनो हानांगोन। इउपिपिएल खालामनाय मानसिफोरानो मोनथोमोन
जोंहा बेयाव बाजानाय गैया जोंनि जायगानि मानसिया मोनथोमोन बेयाव जोंहा मा बाजानाय थानांगोन सरकारा जायनि सरकार जायो माने नाजाखागोन होनो दा बेमोन आरो खामानिफोरखौबो जों सानदोंमोन जायफोरखौ जोङो जेथिं जेथिं जोङो बिपिएफआ बानायना होबाय जायखौ जोङो बानायनो हायाखै बे लामाफोरखौ बानायना होथों बिदि सानदोंमोन दा खिन्थु जोङो बेखौ नुवासै बेनिखायनो जोङो बुंबाय दङ सोलायनायनि नामाव जेबो सोलायासै सोलायनायनि नामाव बै खायसे एमएलए इएमफोरा सोलाबाय आरो नङा होनबा सोलायाखै सोलानायसो जाबाय नङा होनबा दा बेनो सोलायजानो लुबैदोंमोन आरो एसे साबसिन जाथों होनना दा बेनिखायनो बे लेट्रिन गैयैखौबो न' गैयैखौबो आं एसे उनाव खोन्थालांगोन थारमाने ओरै दाथ' होनाखै होनबा दा न'आबो आदामोनजों सार्भे खालामलांनाय न' बेयो खायसे खायसे खोनाबाय जों खालामलांनाय सार्भे खालामलांनायखौनो दा होनानै बेनि सायावनो फैसा लादों हाजिरायाव लादोंना लायाखै आं मिथिला खिन्थु लाद' दा 3,000 फैसा 500 फैसायानो लादों दा इनिफ्राय एरै होनो न'खौ जों होबाय फैसाखौ बिसोर लाबाय दानिया इउपिपिएलनि मिटिङाव थाङाबालायनो न'खौ दानना होगोन न'खौ होनो हाया दाननो हायो नै आइफोर आफाफोर न'खौ दाननो हाया आरो सोरबा दानगोन होनोबा बेखौ नोंथांमोना बिनियाव बिनो नाङा ब्लगाव हैथां आरो डिसिनो गांसे लाइजाम लिर जोंनोबो खोन्था सोरबा न' मोननायखौ दानगोन होनोबा बिडिअनो लाइजाम गांसे होनानै बे लाइजामखौनो डिसिनो गांसे लाइजाम हो केस होना हो बियो जेलाव थाङोना थाङा खुलुमफैयोना फैया नायथारनो आङो खोनाबाय जाय दानगोन होनदों बे दानगोनखौ बिडिअनो खोन्था डिसिनो खोन्थाहै केस होनानै हो बियो खुलुमफैयोना फैया नायथारनो आं न'खौ दाननो हायो नामा न'खौ होनो हाया बोरै दाननो हायो होनो हाया दानग्रायावसो दोङो दा बेनो निसा खोथा दाननो हाया सोरबा आइडि नाम्बार मोननायखौ दाननो हाया आरो दानगोन होनोबा मोनसे एप्लिकेसन हो नामखौ लिरना हर जोंबो होना होगोन फैसा बारा बिनो हाया अननानै हरबा हरबाय अनना हराबा लानो हाया बे न'आ जिखिनि फैसा हरदों 1.5 लाख ना 1,30,000 बेखिनियाव बे न'आ ओंखारथारा निजेनि फैसा होथारनांगौ आरो बेयाव जुदि बिसोर 3,000 5,000 लायोबा बे न'आ ओंखारथारा हिमन्त बिश्व शर्माया जि बुङो गथ'य बेखौनो खामानि मावनांगौबो जानो हानाय जेनेबा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 1500 कोटी हरनांगौमोन बे फैसाफोरखौ हराखैमोन साख्रि होनो हानांगौमोन साख्रि होनो हायि खालामना दोनदो 16टा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनि सायाव बिसोरो जेबो बुंनो हायाखै डिसिआ जि खालामदों बेखौनो मानिनो गोनां जादों रायजो सरकारा जि बुङो बेखौनो मावनो गोनां जादों दा जेबो गैला जेबो मावनो हायासै जोंनि इएमआ मा होनदोंमोन बिपिएफआ लायनो जेबोखौनो गालाङासै बिजि खान्दासेबो जेबो खामानि मावनाय गालाङासै बे नुदोंना नुवाखै हाजिरायाव जिखिनि लामा जादों बिपिएफनि दिनाव जानाय नंगौना नङा मुसलपुराव जिखिनि हस्पिटाल जाबाय डिसि अफिस एसपि अफिस कर्ट बिल्डिं कलेजानो पलिटेकनिक कलेज डिग्री कलेज डाइट बिएड कलेज बेफोर जत' जादों बिपिएफनि दिनाव जादोंना जायाखै बिथांमोनाबो मावना देखाय जोंहा आपत्ति गैया जोंथ' मोजांसो मोनगोन बरमायाव जुदि इउनिभारसिटि जायो सोर हामा मोननो जोंनि मानसिफोरा गासैबो मोजांसो मोनगोन दा बेफोरखौ मावनांगौमोन मानो मावनो हायाखै बेफोरखौ मानो मावनो हायाखै दा बेनिखायनो जों होनदों मावनो हायोमोनब्ला बे 3 बोसोरावनो मावगौमोन आरो मावनो हाला बेनि थाखायनो बुहुत जोंनि
इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा जोंनि बिपिएफआव फैबाय बहुत गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा जोंनि बिपिएफआव फैबाय आरो जों खोनादों बड'लेण्ड एमपि इलेक्शननि सिगां बहुत जों माने इउपिपिएलनि एमसिएलएफोरा जोंजों फैनो नागिरदों रायलायबाय थादों खोनाबायना रायजो राजाफोर नोंथांमोन बायदि रायजो राजाल' नङा जोंनि दानि फैनाय जोंनि जुब सेंग्राफोर बायदिल' नङा इउपिपिएलनि गोबां एमसिएलए इएमफोरा रायलायदों गोबां एमसिएलएफोरा जोंजों रायलायदों जामारनाय नंला होननानै जोंजों रायलायदों दा बेनिखायनो बिजेपिनिबो जोंनि बिटिसि बा बिटिआर ओनसोलाव जत' इउपिपिएलनि दैदेनगिरि दोङो बिजेपिनि दैदेनगिरि दोङो जोंनि बिपिएफआव नांगोलाव जइन जागासिनो दोङो अकल दिनै हाजिरा गामियावल' नङा क'क्राझाराव जादों जोंनि मेदाखादाव जालांबाय तामुलपुराव जाबाय दाख्लै आरो खेबनै क'क्राझाराव जाबावबाय मैया सालबारियाव जाबाय दा बेनिखायनो बिदि जगदान जाबाय दोङो मानो जादों जोंहाथ' बिपिएफआ सरकार गैयाना दा सरकार गैयियाव मानो फैदों कारना जाबाय इउपिपिएलआ सरकार दंब्लाबो खामानि मावनो हायाखै खामानि मावनो हायैखायनो हाखाला होननानै बहुत इउपिपिएलनि कर्मीफोरा जोंजों फैदों दा बेयाव जों जेब्ला जोंनियाव जगदान जायो आरो थांनानै आरो बुरखायहैफिनो खामानि होगोन होननानै दाख्लै मेदायाव जगदान जानायनि सिगां क'क्राझाराव थांग्रोदोंमोन बिथांमोना जोंहा नै राहुल सरगियारि हरेश ब्रह्म कामदेब ब्रह्म गौतम बसुमतारी बिदि गोबां लिडारफोरा दैदेनगिरिफोरा क'क्राझाराव थांनानै हाग्रामाखौ लोगो हमहैदोंमोन बेनिफ्राय मा खालामबाय इउपिपिएलनि मानसिफोरा हराव थांनानै नोंसोर थांमारसिगोन बा बिपिएफआव थांनाङालै जोङो नोंसोरनो 50 लाखनि खामानि होगोन सोरनोबा बेलगुरियाव स्कर्पिय' जासिहैदोंमोन जगदान खालामनायखायसो जासियो बे दा बे समाव मा बेनि फैसा ओंखारब्रबखो 3 बोसोरा नायासै खबर लायासै गामियाव जेरैबा हाजिरा बायदियाव खामानि मावासै जगदान खालामनो गोनांखाय होनब्लासो 50 लाखनि 30 लाखनि सोरनोबा स्कर्पिय' जासिहैनाय जायो दा बेखौ फोथायगोन दा बेयावबो खायसेयाव सोरखौबा बुंदोनो नोंथांमोना दिनै हाजिरायाव जुदि बे मिटिङाव थाङोब्ला न'खौ दानना होगोन अरुण'दयखौ दानगोन ओरै होनना सिगिदों होननानै एसे खोनादों हाया बिसोरो हाया मावनो हाया दाननो हाया दानोबा बुंखाबाय सोरबा आइडि नाम्बार थानायखौ दानगोन होननो बुङोबा बिनि नामखौल' हो जोंनो हो एप्लिकेसन गांसे हो आरो हैनो गियोबा जोंनो हर खोनाबाय बे मानसिया खारनानै खुलुमफैनांगोन खुलुमफैना आं खालामना होगोन होखानांगोन आइडि नाम्बार मोननायखौ दोननानै बेलेगनो गोदान मानसिनो होखानोनो हाया न'खौ बेयो गोदान जाब्रबा गोदान सार्भे जाब्रबा आरो आं खोनादों रायजो राजाफोर मायबा बाहाना खालामदो बै आवगेदि न'खराव 3 मेट्रिक पास जानाय दोङो बिए पास जानाय दोङो कागज लांनाय बायदि दा आरो न'नि गोदान न' सार्भे खालामगोन ना मा बिदि माबा आधार कार्ड लादोनो भटार आइडि लादोनो एरै लासाव सोदो बै आवगाय साख्रिनि थाखाय कागज लांनानै मेदानि फख्रियाव गारहैनाया बिदिनो जागोन बिदिनो खालामनो नागिरदों थगायनो नागिरदों जोंनियाबो सानगोन कागज लांलायबाय खिजानि मायबा मोनसे जायो नामा एरैबो साननो हायो रायजो राजाफोरखौ थगायनो बिदि खालामदो होनना खोनादों जों भटार आइडि आधार कार्ड मायबा लादो माबा आइडि कार्ड होनो थाखाय आइडि कार्डआ ओंखारखाना दोङो मा आइडि कार्ड होबावनो बेयावलाय दा बिदि आरो दा बेनिखायनो बे थगायजानो नाङा जोंनि एसे गोरों गोरा सेंग्राफोर दङ बिथांमोनाबो सोंबा खोन्थागोन नोंथांमोना एसे सोंना नाय थगायबाय थागोन आवगाय जि थगायबाय जाहाथे रायजोफोरा थगायजाया बेखौसो आं खावलायदों जाहाथे रायजो राजाफोरा आरोबाव थगायजाया बेखौ आङो खावलायदों दा बेनिखायनो जोङो नायनांगोन सोर खामानि मावखो सोर खामानि मावासै
सोर खामानि मावखो सोर खामानि मावासै बेखौ जोङो नायनांगोन हाजिरानि बाथौ माबायाव गाव दरमा लायालाबासिनो फैसा होगोन होनदोंमोन ना बाथौ बेसे होखो बेसे होआखै मिथिया खायसे खायसे होदोंना होआखै गायसनना गालांदो खोमा ना दे जियानो जाया मानो दा जायखिजाया बिसोरो आवगाय जोंनि मानसिफोरा थगायदो होननानै सानाखैमोन थगायि बायदि मोनदोंमोन खिन्थु उनावसो हमनो हाबाय आरो बेयो थगायनायसोमोन होनना दा बेनिखायनो थगायनो खैबार थगायनो खेबसे थगायखांबाय जोब्बाय आरो बेयो गैला दा बेनिखायनो बिसोरो बिजेपिजों लोगोमोन नालाय बिजेपिया मालाय हारसिंनो गेलेसिगोन जाहैबाय मा फैगोन इलेक्सनाव दाथ' रावबो खायसे खायसेथ' इएमखौ गारना फैनाय नङा मोनैनि मोनदों जादों नालाय बिथांमोनाबो 15 बोसोर नेयै खायसे साखायसे मा पकेटआ जिलायलांबाय नालाय दासो मोनैनि मोनदों जादों बेनिखायनो खायसे फैनाय नङा जि जायो जालांथोंसै जों बेखिनि दिनखौ जालांथारनोसै आंनि गथ' गथाया फिसाजोआ मा जायो जालांथो होननानै खायसेया फैनाय नङा खिन्थु बुहुदानो फैगोन रायजो राजाफोरा फैबाय थादो कर्मिफोरा थारमाने फैबाय थादो बुजि मोनखाबाय बिसोरो आरो रायजो राजाखौ नायला बिसोरो रायजोनि खामानि मावनो हाला होननानैनो बहुत कर्मिफोरा दा जोंजों बिपिएफजों फैफिनबाय दा बेनिखायनो बिजेपिया दाख्लै होनखादों 2025आव जोङो हारसिंनो गेलेगोन होननानै अलरेडि डिक्लारानो होनाय बायदि जाखाबाय दा बेनिखायनो नुहुरबाय जेराव सुबिदाया होखाला बिसोर बिजेपिया दा बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदो जेबो गोनो गोथो जानो नाङा आरो बिथांमोना जोंजों फैनायाव बिदिनो थगायनो हागोन न' दानगोन माबा दानगोन जेबो सुबिदा मोननाय नङा 3 बोसोरानो मोनखायासैबा 2 बोसोराव माब्ला मोनबावनो नै एमपि इलेक्सननि नटिफिकेसन ओंखारनोसै डेटआनो थिग जानोसै माब्ला इलेक्सन जागोन एप्रिलनि सिगां बैसागोनि सिगां जागोन होनबाय थादों एमपि इलेक्सना दा बेनिखायनो जोङो बिसोरो आरो मा होबावगोन 3 बोसोरा खामानि मावासै दा आरो जोबनो गोनाङाव मा खामानि मावबावगोन बेनो सोंनाया बेनिखायनो सोलायला रायजो राजाफोरा सोलायोबा गावसोरो एसे सोलायबाय आरो पकेट गरम जाबाय जोंनियाथ' इयो मा बुङा खामानियानो गैला माबा नानो आदार होनाय फेसबुकाव होयो आदार सारनाय माबा खानाय हानाय बहाबा माबा मोसालायोबो जाहैबाय माबा एक्सारसाइज खालामनायावनो सल'बो रोजाबो खामानियानो गैथारला नामा बेसा बिदिखौ देखायनो खामानियानो गैला खोमा दा माथो खालामनो बेनो जाहैबाय आरो खामानिया मा सोरनि नामाव लायो सब खामानियानो इउपिपिएलनि कर्मिफोरा मोना फंबायनि नामाव गोजा लामानि नामा बिल्डिंनि नामा फंबायनि नामाव बेनिफ्राय बिलाबो फंबायनि नामाव जायो इउपिपिएलनि बै कर्मिफोरा मावो मोनोना मोना सब फंबायनि नामाव लायो होननानै आं खोनादों आरो खायसे खायसेथ' हिनजावनि नामावबो दोङो बाथौपुरायाव आइएसपिएल नामा बेयाव बे खामानियाव हटेल सटेल थानायनि जिथु बिल बानायदों जोंहाबो हटेल दं नालाय हटेलनि बिलखौ हिनजावा लाना थांदों हिनजावनि नाम होमबा बेयाव साप्लाइफोरा जानाय लोंनाया हिनजावानो खालामजोबदों थारमाने होमबा इउपिपिएलनि एफा लिडारफोरा मा खालामना थाखो साधारन जानाय हटेलाव थानायखौबो होआसै नामा फंबायनि नामाव हिनजावनि नामाव गावसोरनो लाजोबो नामा लिडारफोरा दा बेनिखायनो जों सानदों नैबे बापनमोन बिसोरनो आरो मनेस्वर मोना दा बेनिखायनो बिसोर गोजासै दा गैला रायजो राजाफोरा गैला गावसोर गोजासै ओमफ्राय मेम्बारफोरा एसे जायफोर न'नि फैसा लायो एसे मोनबाय थायो नालाय बिसोर थाथ'गोन जेबो गैला सिङाव गासैबो फैखाजोबसिगोन बेनिखायनो जोङो गोनो गोथो जानो नाङा बुजायनानै हो जेबो मावनो हाला इउपिपिएलजों थाखानाय नंला रायजोफोरा बुजि मोनबाय आवगायनि बायदि नंला बिसोरो बहुद खामानि मावगोन होनदोंमोन बेखौथ' बुजि मोनबाय ना दा बुजि मोननानैनो
दा नोंथांमोन बायदिया जोंजों गोरोबफैदों बा जोङो ज' जालायनानै दाख्लै मेदायाव जगदान खालामदों बे मानो बुजि मोनबाय सरकार जोबियावनो बुजि मोनबाय बेनिखायनोथ' जोंजों ज' जालायफिनदों जों दा बेनिखायनो जोंखौ आजिखालि लेखा रोंबाबो लेखा रोङाबाबो जोंनि रायजोआ बुजि मोननाय जाबाय आवगायनि बायदि नंला गोदोनि बायदि नंला गोदो मामोन गोदो रायजोआव मिथिं खुङो खदाल दाननानै बेल दाननानै लिंहरामोन बा एबार फबखौ मवा होनांगो ओइ आमुगाव होनांगो होनबा खेबसेनो होयोमोन आजिखालिथ' बिदि नंलाना बिफायानो सोरबा बिपिएफ फिसालायानो सोरबा बिजेपि बा इउपिपिएलबो जानो हागौ बिदि आजिखालि साननो गोरों जाबाय लेखा रोंबाबो लेखा रोङियाबो साननो गोरों जाबाय सोरनो होयोबा मा जायो जाया बेखौ बुजिनाय जाबाय सेंग्राफोराथ' बांसिन जेब्लाबो मबाइलाव नुयो फेसबुकाव नुयो मा जादों मा जायाखै प्रिथिबिखौनो नुयो इन्डियाखौ नुबाय थायो बिटिसिखौ नुबाय थायो बारा बुजायनांगौ गैला बेनिखायनो सरकारा जोबाबाबो बुजि मोननानै जोङो ज' जाफिननो जोङो बे सुबिदा